संनानै जानो गोसो जेखो जानो लुगैनानै दंमोन दिनै संथारबाय आङो ओमफ्राय दा जागासिनो ओरैबायदि गोथाव जादों लोगोफोर दा बुंसै गोथावखौ फुलकबि आलु गाजर बुट लाब्रा बुट गोथां सामब्राम बानलु सिफ्लेनाय बेथ' थाखाथारोआनोसै बिराद मोजां मोनो आङो फेभरेट लाइखौ दिनैहाय थावजों एकदम बरियानो गोरान एवदों दिनै रुवाखै नै बिथिं बेयो जाहैबाय दालि खारै बेयावबो आलु होफादों आङो भिडिअखौनो बानायनायानो जायासै आरोना नै दासो संखां आरिखां जानो गोनाङावसो बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर नै मैया लाबोनाय ब्लाउस गोसोमखौ गानबाय आं जि गिदिर जाखादों नायलाय सुसेबनांगोन आरोना एसे होमबाबो गाननो लुगैना गानथारबाय आं नै बेनो गोथावसिन बिराद टेस्टि मोनदों आङो आरो जानो लुगैफ्लेना दंखायोमोन आङो जोंहा मानोबा लाबोआनो आरोना बारा गथा गथायैनो दोनदों नै इदि दालि खारैया बिराद गोथाव जादों मैयानि शपिं खालामनाय भिडिअखौ नायाखैबा नायहैनो हागोन आरोना नोंथांमोना बे शपिं खालामनो थांनायावनो लाबोफानायमोन आङो बे मैगंखौ फुलकबियाव जे थारा थायोना माने फुलकबिनि बै लास्टाव थारा थायोना नैफोर बेबायदि आं इखौ बिराद मोजां मोनो जिरनानै होनो आरो जानोबो बिराद गोथाव मोनो ओरैबायदि मोजाङै रुना लाग्रोदों आङो फुलकबिखौ बेनि उनावसो संदो अभार जाबाय आलुआ यावबो आलु खादो फुलकबियावबो ओमफ्राय नैबेयाव गोसाद्राय होफ्लांबाय आङो बोरैबा मोनजोब्बाय आं गोथां बुस्थु माबा मोनसे बानायनायाव माने बानलुखौ ज्रो ज्रोबा मोजां मोनोना खिन्थु बांद्राय गोसाखौबो जानो हाया मा एकदम न'नि बानलु ना बानलु फिसा फिसाखौ होदों ओरैबायदि गोसा जाखादों जाखांबाय नालाय दायो लोगोफोर सुलायनांसिगोन नै ओंखारलायबाय ज्राव ज्रावनो बिदिनो सा आरि लोंनाया बाराना जोंहा आरो बेबो गाइखेर सा बाबा मोना गाइखेर सा लोंनानै मोजां मोनो नालाय फुङाव खनसे सानजौफुआव खनसे बेलासेयाव खनसे माने सा लोंनाय आरो ओंखाम संफुनाय मानि ओमफ्राय बेनिखायनो थोरसि खुरै माबा काप खुरि बांद्राय ओंखारो आरोना जोंहा गोलैनोसै गिलिरथार आयौ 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 बन्द' बानायना होनाय जाबाय दैया
माला सुखांगोन माला मबाइल नायनो मोनगोन माला जनानै आराम मबाइल नायनो मोनगोन जालायो आरोना आं जाखांनानै जल्दि थोरसिखौ सुखायो नै जि बुरजा खाबाय जोंहा दा हराव जानो थाखाय आरोना मुदुफुल बिबार आरोना लोगोफोर बेयो जि बाना दंखायो जोंहानाव फिथाइ थायाखै फांसेया ओमफ्राय बुरजा बिबार बारखायो आरोना दा हराव माजों जानाय जायो नायनोसै नै बुरजायैनो खानानै लाबाय आरोना गोखाबो जानांगौहाय ना लोगोफोर आंखो दिनैहाय ब्लाउसखौ इदि ब्लाउस जंल' मंल' गानफेरा नालाय आङो जेनेबा ओमफ्राय बोरैबा नुदो खोमा ना एकदम फिसासा नुथारोना इदि ब्लाउस जंल' मंल' गानबाथाय सेबनांगोन र' गाननो लुगैना गानथारबाय आं नै आंना सिजोब्बाय दख माबा मा होनो थोरसि सुनायावनो जि मोजां लिरना दोनलायदों आरोना नै बेसेरा आङो मालाबा बांसिनानो बै साननैसो आगोलाव न' सिङाव बानायाखैमोन आरोना इसुङाव एसे लाइट आरि लगायाबाथाय माने खोमसि नुनो नागिरो मोजां नुनो नागिरा ना नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोननाय नङा आंबो एडिटिङाव माने एकदम सुखुवा मोनो आरोना मोजां नुवाबाथाय क्लियार नङाबाथाय ओमफ्राय बिनिखायनो माने बिसोरो आंखो मालाबा सङो नालाय बेयाव दिनै संगोन होनना साननानै जि मोजां लिरना दोनदों नै नायलाय जोंहानि न'नि मानसिफोरा भिडिअ बानायगोन खोमा बियो होननानै खिन्थु आं बेयाव सङाखैनो आं दासो नुबाय आरोना बिदि लिरना दोनदों होननानै जाखांनानै थोरसि आरि सुखांलायबाय दासो नुबाय आङो ओमफ्राय गाबोनफोर नायनि र' मायबाफोर संनाय जाबाथाय बेयावनो संनांगोन ओंखाम गोरलैखौ जोंहा बेयावनो जागोन लोगोफोरनि बरियानो जायगाया गुवार ना ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोसोआव फैदों आङो लोगोफोर माने आं हाथावि एकदम माने आं रोङि हाथावि बुस्थुखौसो खोन्थाखायो आरोना हासबेन्डआबो ना हागोनसो नामाथाय नाजाबाथाय हागोन बायदि मोनदों आङो खिन्थु आं मालाबाबो खालामफेराखै आरोना दिनैसिम माने दाउनि आसार बानायनो होगासिनो माबोरै बानायगोनथाय मिथिला आरोना सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरनो हागोन आरोना आंनो माबा दाउनि आसार बानायनानै दोन होनहरगासिनो आरोना बेबो बयलार नङा लकेलसो बानायनांगौनो आरोना हारा गोजा माबायदि जागोन दे लोगोफोर लकेल दाउनि आसारा आरो मा होयो मा मायो आंथ' जेबो मिथिया बानायफेराखै आरो मोनजाफेराखैबो आं दाउनि आसार दिनैसिम ओमफ्राय बियो बबेयाव मोनजाखो एकदम माबा दाउनि आसार बानाय होनहरगासिनो आंखौ आरोना बेखौनो बुंबाय थायो ओमफ्राय दा आङो बानायनो होनना सानबाय साननायालाय ओमफ्राय बोरै बानायगोन सानना मोनाखै आरोना मा नांगौथाय सोरनिबा भिडिअफोरनिखौनो नायनानै इउटुबाव नायनानै बानायनांसिगोन आरोना आङो माबायदि बानायो नङाबाथ' आं मिथियाना बानायफेराखै नालाय जि जात खोन्थाखायोहाय आंनाबो हासबेन्डआ जारलासो